बेसेबां मोनदोंमोनलाय मथा मथि 11-12 लाखसोमोन औ बे माबायानो औ फैसायानो महायबा गोजानाव दंफैयो बायदि मोनलायदों नै ओरैहाय साइन बर्डखौ नुनानैहाय नोंथांमोनाबो सानदों जानांगौ अबावबा गोजानाव दंहैयोदां होननानै खिन्थु बे बुस्थुआ जोंनि साखाथियावनो दै नै ओरैहाय आं देखायनि नै आमगुरि बाजार जानानैहाय ओरै फैबाय बै खानामाख्रा दैखौहाय बारनानैहाय दाथ' नाव सलायफिनबाय दाख्लैहाय जय सोनायनि दंमोन ओमफ्राय दा बे जयसा बायबाय ओमफ्राय दा नावजों सलियो आरो ओमफ्राय भुटान हाजोनिफ्राय फैनाय दै नालाय बिराद कारेन्ट फैयो आरो बिराद खस्थ' मोनो फरायसाफ्राबो बेबायदिनो गोबांथार फरायसाफ्रा आमगुरि स्कुलावहाय हाइ स्कुल एम इ स्कुल बेबायदिनो कलेज फरायो ओमफ्राय दा इयुनफ्रावहाय ब्रिज जागोनखौ आंबो आसा दङ ओमफ्राय नैबे मिनि आसामाला जाहैबाय बियो डाइरेक्ट बिजनिसिम थांनाय लामा बिराद मोजांसै आरो लामाया नै बेबायदि खुनु प्रब्लेम गैला आरोखि लामानि ओमफ्राय नैबेयावहाय बेबायदि होदों आं बेक केमेराजों होनानै देखायनि जों लोगोनाव थांनो नागिरदों आरो मिलाइ ब्रनाव ओमफ्राय नै बेबायदि होबाय आरोना बिराद मोजां नै बिजनि टाउना हनै 24 किल'मिटार दं बेफोरबायदि आरो बिराद मोजां जाबाय नै बेबायदि होबाय आरो मिनि आसामाला ओमफ्राय बे लामाया एकदम ओरैहाय बलांगुरि जानानै थांबाय आरो बिजनि सिदा बिराद मोजांसै लामाया बिजनि थाङोब्ला बेजों फैला बिराद मोजां आरोखि ओमफ्राय आमगुरि बाजाराथ' बैयाव खानामाख्रा बारब्लानो मोनबाय ओमफ्राय बियो सिदा ओरैहाय माबाजों उगुरि जानानै खाग्राबारिजोंहाय ब्रिज जानो थांगासिनो दं आरो दायो खुन्थिया गायसनगासिनो दङ ओमफ्राय बे ब्रिजआ ओरै थांना थुक्राझारजों जाब्रां ब्रिजजोंहाय कानेक्सन जागोन आरो बियो होमब्ला बिराद मोजांसै ओरै थांनोबो ओरैहाय गेलेमफुं जानानैबो थांनो हाबाय दादगारिजों ओमफ्राय बङाइ बेंटलबो जों थांजाबाय आरो दा थांबाय थानि नै बियो राङि जरानि थाफु दखान जाहैबाय नै थाफु दखान नै लामाया बिराद मोजांसै प्रब्लेम गैला ओमफ्राय नै बियो राङि जरानि मिसन कम्पाउन्ड जाहैबाय बियो नै DLCनि लामाया बेबायदि खुनु प्रब्लेम गैला आरो बिराद मोजांसै सिगांथ' बे लामाया मोजां नङामोन ओमफ्राय दा बिराद सिखाल'सै आरोखि लामाया बिजनि जानानै थाङो दसे सहैयो ओमफ्राय डाइरेक्ट बाक्साबो थांनो हागोन बे लामाजों सेर बै मानास सेरजोंहाय डाइरेक्ट बेजोंबो थाङो माबा ओंखारहैयो आरो रानि गाथोनजों ओंखारहैदो फाखुवा दैजों एकदम ओरै लाबदांगुरि आइ लाभ इउजों थांदो दुङिया जानानै ओंखारहैदो आरो फाट बाजारजों बिदि नै बेयावबो मोनसे बिराद मोजां गामि ओनसोलाव हाबनायनि गेट जाहैबाय बियो नै नुदों नोंथांमोना ओरै राङिजरा गामि थांबाय बिराद मोजां मडेल भिलेज होनांगौ ना मा होनांगौ जाखो दा खुंख्राजरा जानानै थांगासिनो थांबाय आरो जों ओरैहाय फाइनालि सफैबाय आङो ब्रादार मिलायनाव नै मा खालामदों नै आङो दा बिथांनि मामाखौ उइथड्र खालायनो नागिरदों बिथांजोनिखौ आदसा मा होनो $11 दं ए बे बनि आदसा ओमफ्राय दा बेनो आं फैसा बुजायनांगौ औ बेनो आरो ओमफ्राय बेना लाइभ थानानै मोनदों बेखौथ' मिथिखागौ बेसेबां मोनदों सिगांनिया मोनदों औ बेसेबां मोनदोंमोनलाय मथा मथि 11-12 लाखसोमोन औ बे माबायानो फैसायानो गारि ना गेम फिशिं होननायाव एकदम नाफ्रा थैलाबायोमोन ओमफ्राय दाबो मालाबा थैफिनगोन बियो नेगासिनो दं आङो दाबो एसेसो मोनो मथा मथि हाजिरा मोनो दिनाव 300-400-500 कारनिफ्राय लाना फुरा बायजोबदों नोंने एसे बेरायफैदों आं औ मोजां जादों ब्रादार फैनाया दाबो होगासिनो दं दा नोंथाङा बेखौ दिन्थिनो हागोन आं नैबे उइथड्रखौ नैबे स्क्रिनावहाय आदसा बेखौहाय ओरै थुबाय दा ओमफ्राय नैबे बुस्थुखौ उइथड्र नाव होदो ओमफ्राय नै आंनाव आं दा एजेन्ट नालाय दा जेनेबा नैबे एजेन्टनि आंना बे कइन्सआ दा 20,000ल' नालाय बे थुनाय लोगो लोगो USDT आव आंनाव फैसिगोन आरो बियो आंनि एजेन्ट आइडियाव 1,10,000 मोनगोन आं बिदि आरो जोंनिबो नै मा गेलेसाबदों आरो ड्रागन बागानलै बिथांमोननो नै फुरा ड्रागन दं गायदों थाइबायबो बुस्थुआ नै ओरैबो दं
नै ओरैहाय एकदम ड्रागन गोजा गायदों मथा मथि गायोब्ला मोजां बे बुस्थुआ नै ओमफ्राय दा बिथाङा नै दङ खबर सबरथ' मोजां औ दा बिथांजोआ मोनसिगोन आंनिफ्राय 1044 मोनसिगोन औ ओमफ्राय जाबाय ओमफ्राय आंनावहाय दहाय 20,000मोन दा कइन्सआ नै भिडिअ लानाय लोगो लोगो 1,30,000 जाबाय दा बे कइन्सखौ आं फानफिननांगौ आङो 100 थाखा लाब जायो औ बिथाङा बिदिजोंनो सोलिखायो बिथिंखौ 10,000नि उइड्र लायोला 1,000 थायो दिनाव ओमफ्राय आं गोलैनानै थैयो मालाबा खेलासो नालाय ओमफ्राय फेसबो सलायो बिथाङा मिलाय नार्जारि लादों इउटिउबआव जिर' मिलाय दाखालिहाय जुग जुग अखाजों होननाय मोसानायखौ नायदों औ नायोरा ओमफ्राय नै जोंना बाहागि दं बिर'नि बसुमतारि आथा डलार जाग्रा गोजानो मोजां मथा मथि दा बिदिनो आरो एसे जास्ट बेरायफैबाय बोथोरफ्राबो नै गोसोम अखा हाहांल' जादों ओरैहाय वाइफाइ गायदों नै बिथाङाबो